Omorpur Burburi Risibles Amsari Lukro Kaibri Shanmati Tiframata Ompi Block Committee Lua Jongbai Jora Khasani Vaki Aso Sabo Asoka Tiframata Omorpur Block ni Burburi Risibles Amsari Darbitar Uklok Unsujo Shangbotanoti Asok Sabo Asok Laika Tiframata Amsayo Kungcha Rahaino Kungtongo Kaibri Shanmuro Unka Kami Amsayo Kungsa Beng Habang Shep Lidani Shakhan Shep Klaidani Post Office ni Shep Klaidani Lama Shanmari Shanmuro Shanmurok Dakri Dakri Shumungzai Hinge Buskare Shala Kotor Jobo Onkara Hiribo Shaka Lokotro Jomatia Sini singor asok lain ni desa okay. Sini elakao hospital senawani सरकार थाने हॉस्पिटल सनाय धने जों डिमांड खायो ओमफ्राय बैंक नेशनल बा स्टेट जेकुनो कायसा बैंक जोंनि एलाकायाव रवानि ओमफ्राय जोंनि पोस्ट ऑफिस गामाखौ दंमानि अमरपुर तिलां थांलाहा ओमफ्राय बना जों हायनोहाय गामाखौ तवानि डिमांड खायो जोंनि एलाकानि जे लामा रक 10 বছর सिगां सोनाजाक मानि ताक बुदै रिपेयरिंग या बन रिपेयरिंग खायथों एके थिगायसे कास्को एलाकायाव हाजार फेमिलि दङ आरो जाबो कोनो हस्पिटालनि सुबिदा करे अमरपुर हस्पिटाल बाय प्राय 10 থেকে 12 किलोमीटर आसंगु ओंखे जारफला बर आरो नि फायो अमरपुर ट्रिटमेन्ट खायनो बरनो असुबिदा अनि मागे बरनारबो कायसा कास्को बाजाराव कायसा हस्पिटाल डिमान्ड खायो जों ओमफ्राय बैंक लामा ठीक खायानि अमरपुर हइते सेसुआ कास्को बाया ओ लामानो तैसे रिपेयरिंग खाया कोई कहाँ करवानी एते कैसे अंके बरनी पोस्ट ऑफिस आगे सरबंग दंमानि ताबो अमरपुर बरनी पोस्ट ऑफिस आइन हाय तैसा कास्को नितलां जाथों त्रिपुरासा एलाकानि बागै गभर्नमेन्ट जे सामुं खाया गतसं दीर्घ 70-72 বছৰৰ মই লোক দङ सिनियर विशेषके फातानि बरक बांग्लादेशनि बरक हाबमानि बागै जों जारा र आसल त्रिपुरी से बांगाली फां माने त्रिपुरासा फां माने जों जारा आसल त्रिपुरी जों जतन बन्चि दङ अनि बाङै जों जत्त विशेषके आं जारा बांगाली अंशनि बरक दं जारा आसल त्रिपुरी जारा बांगाली अंशनि बरक दं बरन थानि चिनि आपिल चिनि त्रिपुरासारनि अ दुदिनो बरकबो जों बायबाक्सा बासा फाइके सावो जोंनो साहाय्य खायफेके सावो बुबाग्रानि थानि तो चिनि बुबाग्रानि थानि चिनि हामजागमा दङ बुबाग्रानो हाजागमानि बागैनो जों दाबो पालखे जत्तनो थासांलाय दङ अमनो राज्यबासिनि थानि मेसेज जों बुबाग्रानि बिसिंतै जों जत्त थासांबो त्रिपुरासा फांथों बांगाली फांथों मुस्लिम फांथों जारा आसल त्रिपुरी आदिवासी जों जत्त थासांबो महाराजानो समर्थन खायथाय जोंनि त्रिपुरा राज्योनि शान्ति सम्प्रीति उन्नतिनि बांगै बे राज्य सरकारनि थानि चिनि आपिल जेसुक दायति मासाक जोंनो हस्पिटाल तै बेंक रवानिंथ